लोगोफोर, good evening to you all लोगोफोर। थ' नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावलायबाय लोगोफोर। बे भिडिअ जादों लोगोफोर, थ' नोंथांमोना थांनाय नायनानै एसेबाबो बुजिखाबाय जे आं दिनै मानि बिसय बाथ्रा बुंनो नागिरदों। थ' लोगोफोर, दिनैनि बाथ्राया ओरैबायदि दुखुनांथाव आरो रागा जोंथाव आरो सरकारखौ बखिथावथाव आरोना। मानो होननानै बुङोबा, थ' लोगोफोर, दा मा जागासिनो दं नोंथांमोना एसेबाबो इउटुबफ्राव नुखाबाय जानो हागौ, जे नुवाखैबो जानो हागौ, नुवाखैबा नायलांदो। थ' लोगोफोर, जोंनिनो बर'नि जे एनएलएफि बिथांमोनखौ दिनै माने पुलिसा होखारनो हमबाय। मानो बिथांमोननि केम्पखौ दिनै उथायनो नागिरबाय? मानो बिथांमोननि केम्पखौ खालि खालामनो थिनदों? मानो? थ' लोगोफोर, आं दिनै बुंनो थांगासिनो दं मानो बिदि जानो हमगासिनो। मानो होननानै बुङोबा, जोंनि बर' हारिखौ माने फोजोबनायनि लाइनाव लागासिनो गुबुन हारिफोरा, सरकारा आरोना। बुंनो थाङोबा सरकारखौनो बुंदो, नंगौना नङा लोगोफोर? थ' आं जोबोद दुखु मोनदों आरोना, बे एनएलएफिफोरखौ बेफोरबायदि नरम न'फोरखौ खालि खालामथिननाय, बिसोर थाग्राखौ खालि, केम्पखौ खालि खालामथिननायाव आं हमनो हादों जे बिथांमोना जोंनि बर' हारिखौ फोजोबनायनि लाइनाव लागासिनो। थ' जोबोद दुखुनांथाव आरोना। मानो होननानै बुङोबा, दा एनएलएफिफ्रानो जोंनि माने बड'लेण्ड आर्मि जानानै दङ। मानो होननानै बुङोबा, बिथांमोना जोंखौ माबा मोनसे जायोबा रैखा खालामनायनि मोनसे लामा दंमोन आरोना। थ' बिथांमोना बेखौबो दायो माने फोजोबस्रांनो प्लेनिं लागासिनो आरोना। थ' बेखायनो जों बर' हारिया खौसे जानांगौ, गावजों गाव अनलायलायनांगौ, खौसे जालायनांगौ, गोरोबलायनांगौ। थ' नङाब्ला बेलेग हारिया बेफोरबायदिनो जोंखौ नाजाबाय थागोन जे जोंनि पार्टिफोरखौ बेफोरबायदिनो नासयनो नाजागोन आरो फोजोबस्रांनो नाजागोन आरोना। थ' लोगोफोर, बेखायनो आं नोंथांमोनखौ बुङो जे जोङो बयबो गोरोबलायनानै थानांगौ बर'जों बर'। नङाबा जोंनि बर' हारिखौ माने बेलेग हारिफ्रा फोजोबनो चान्स लागासिनो आरोना। थ' नोंथांमोना बयबो गावजों गाव मिलायलायदो, गोरोबलायदो। मानो होननानै बुङोबा, जोङो बेफोरबायदि गावजों गाव एना एनि थाबाय थायोबाना गुबुन हारिया बेफोरबायदिनो जोंखौ चान्स लाबाय थागोन, बेफोरबायदि जोंनि बर' हारिनि आर्मिफोरखौबो फोजोबस्रांनो, बड'लेण्ड आर्मिफोरखौ फोजोबस्रांनो चान्स लागोन आरो लागासिनोबो। मानो होननानै बुङोबा, जोङो हमदांनो मोनगासिनो, नंगौना नङा लोगोफोर, बिथांमोना जे जोंखौ मा लाइनाव लांगासिनो। बेखायनो लोगोफोर, आं नोंथांमोनखौ बयखौबो खावलायो जे जों बयबो खौसे जादोनि आरो जोंनि बर' हारिखौ माने जोङो फोजौनानै लाखिदोनि आरो बेफोरबायदि फोजोबस्रांनायनिफ्राय जोङो माने गोजानाव दोननो थाखाय जोङो बर'आ, जों बर' हारिया गावजों गाव मिलायलायनांगौ, अनलायलायनांगौ, गोरोबलायफिननांगौ, हेफाजाब होलायनांगौ, नै बेफोरबायदि आरोना। थ' आङो बर' हारिखौ जोबोर अनो लोगोफोर, गावनो बर', बर'नि थै दं, बेखायनो आंबो जोबोर अननो ओंखारो आरोना जोंनि बर' हारिखौ। थ' फोथांना लाखिनो आं सानो आरोना, जों थैलाङोब्ला जोंनि फिसा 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 फिसौफ्रा थ' जोंनि बर' हारि होननायखौनो माने मिथिनाय नङा। बिदिबा जोंनि बर' हारिनि गेदेर गोलावफोरखौ बेफोरबायदि फोजोबलाङोबा, सानफा एफा फोजोबलाङोबा, सानफा सासे सानै फोजोबलाङोबा जोंनि बर' हारिया मा जालांनांगौ बिदिजों, नंगौना नङा? थ' लोगोफोर, नोंथांमोनाबो एसे स्टाडि खालामनानै हमदांनो हाखायो। थ' बेखायनो आं नोंथांमोनखौ खावलायो जे नोंथांमोना बेखौ थोंजोङैनो सानना, फिउचारखौ साननानै, जोंनि गथ' गथायफोरनि थाखाय फिउचारखौ साननानै जोङो अननानै मानिलायदोनि जे हेफाजाब होलायदोनि, गावजों गाव हेल्प खालामलायदोनि जोंनि बर' हारिखौ बासायनोबा आरोना। थ' thank you so much लोगोफोर। नोंथांमोना भिडिअखौ इम्परटेन्ट मोनदोंबा, मोजां मोनदोंबा लाइक, शेयार, साबस्क्राइब खालाम लोगोफोर। थ' नोंजों आंजों जेरै साबस्क्राइब खालामलायो, हेल्प खालामलायो, बेबो मोनसे हेफाजाब, जोंनि बर'आव गावजों गाव हेफाजाब होलायनाय होननानै आं सानो। नोंथांमोनाबो साननांगोन। मानो होननानै बुङोबा, जों बर' गावजों गाव हेफाजाब होलायबासो जौगालांगोन, नंगौना नङा लोगोफोर? थ' आं बेखौ थोंजोङैनो बुंनाय जाबाय। थ' नोंथांमोना साननो हागौ भिउसनि थाखाय, मानि थाखाय, लाइकनि थाखाय आंखौ बेफोरबायदि भिडिअ खालामदों। नङा लोगोफोर, आं बेनि थाखाय भिडिअ खालामाखै। आं इउटुबनिफ्राय थाइसेबो फैसा मोनजाया लोगोफोर, थेवबो आं माने भिडिअखौ बानायो नोंथांमोननि थाखाय आरोना, गावनि थाखाय, नोंथांमोननि थाखाय आरोना, आरो गासैनिबो बर' हारिनि थाखाय आं भिडिअखौ बानायनाय जायो लोगोफोर। थ' thank you so much लोगोफोर। नोंथांमोना गाज्रि मोननाङा, गाज्रि मोनदोंबा सरि लोगोफोर। थ' आंनि बुंनाया माबाफोर गोरोन्थि जाबायबा नोंथांमोननाव निमाहा बियो। Thank you so much लोगोफोर। दायो मोनाबायबो, good night to every one। दायो मोजाङै उन्दुदो आरो गाबोन मोजाङै मोजां सानदो, माने नोंथांमोना फिउचारखौ माबायदि खालामलांनांगौ नोंथांमोनाबो सानदो आरोना। Thank you so much लोगोफोर। नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन। बाय बाय लोगोफोर।